भाइरेल बर' सिख्लानि भाइरेल बर' एक्ट्रेस एक्टरफोरनि भाइरेल खुलुमबाय। आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भाइरेल भिडिअनि सायाव भिडिअ लाबोनानै फैबाय। माने साननैसो सिगांनिफ्रायनो मोनसे भइस रेकर्डिं सार्कुलेट जागासिनो दं। बे भइस रेकर्डिंआव सासे सिख्लाया माने गाव हारसिङै आरो सोरदो रायलायदो मिथिया, माने जास्ट बुंनानै रेकर्डिं खालामनाय बायदिसो मोनदों। सानै मानसिया रायलायनानै बुंनायमोनबा बाथ्राखौ एसे क्लियार बायदि मोनगौमोन। हमना ला सानैनिखौबो रायलायनायखौ रेकर्ड खालामदोंमोनबाबो सासेनिखौ मा खालामदों, काट खालामनाय थांदों, स्ट्रिम खालामनाय थांदों। माने एडिटेड होनना मिथिखागौ, बेखौ एडिट खालामनाय भइस नट बेयो। सानैनि गेजेराव रायलायनाय बायदिथ' बुंदो, नाथाय सासेनि भइसआ बोरो। बे भइस नटआव मिथिंगा नार्जारी आरो हेलिना दैमारी बिथां सानैनिबो नामखौ लादो। गेमस्रि लावदुमनिबो नाम लादो। बेवहाय मोनसे बाथ्राखौ बुंबावदो, बेवहाय बर' सावथुन मुलुगनिनो सोरबा मानसिया बेफोरबायदि बाथ्राफोरखौ माने आउट खालामदो। माने बे भइस नटआव सानैसो मानसिनि नाम दं। बर' सावथुन मुलुगनि बांसिनानो बिथांमोना हेलिना दैमारी, मिथिंगा नार्जारी, मिथि नार्जारीबो होनना बुङो नामा सर्टआव, आरो लोगोसे गेमस्रि लावदुम बिथांमोननिबो नाम दं, आरो लोगोसे टमिनिबो नाम बेवहाय जोङो खोनानो मोनदों। आं बे भिडिअखौ भाइरेल खालामा, बेनिखायनो बे भिडिअनि नटखौ आं नोंथांमोननो होआ, आंनि भिडिअ चेनेलाव होआ। जास्ट आं खिन्थानो फैदों। नुनायावनो मिथियो बे भिडिअआ एडिटेड। जों खोनानायावनो हमनो हादों जे बे भिडिअआ एडिट खालामनाय भिडिअ, बेयो रियेल भिडिअ नङा। बा बेखौ बदनाम खालामनो थाखायनो जास्ट माने रेकर्डिं खालामदों खोमा, बेबायदि मोनो। सोरबा गोरोन्थि लामाजों थांदों थाङाखै, बा हमना ला थांदों, अब्लाबो बेबायदि जिथु रेकर्डिं, बे रेकर्डिंआव सासेल' मानसिनि भइस दं, बाखि गुबुननिखौ सब काट। बेथ' जास्ट बदनाम खालामनो थाखाय मावखानाय मोनसे षड़यन्त्र बायदि मोनखायो, नङा होमबा? नोंथांमोना मा सानो आं मिथिया। बर' सावथुन मुलुगनि हिर'इनफोरखौ, एक्टरफोरखौ जेरैहाय बदनाम खालामनाय मोनसे हानजा ओंखारबायसो नामा? जानो हागौ बिथांमोनानो मोनफा मोनफा टेकनिक बाहायनानै बेबायदि बदनाम खालामनो नाजाबाय थादों खोमा। आंथ' बेबायदिसो मोननाय जाबाय, नङा होमबा? नङाबा सासेनि उनाव सासे बेबायदि बोरै ओंखारबाय थानो हायो? साननैसो ओंखारबाय 9.42 सेकेन्ड, 9 मिनिट 42 सेकेन्ड, आरो बेयाव आसल जिखिनि भाइरेल माने मेन पार्टआ जाहैबाय 2 सेकेन्डल'नो। 2 सेकेन्डखौनो माने एडिट खालाम 9 मिनिट 42 सेकेन्ड बेबायदि बानायदों। आंथ' नुवाखैबो भिडिअखौ। आरो दिनै हेलिना आरो मिथिंगा बिथांमोननिबो बायदिसिना बाथ्रा ओंखारबाय। बिथांमोना गोबां ससियेल मिडियायाव ट्रलबो खालामजाबाय। गोबाङानो बिथांमोनखौ मा सानना लादो, आसोलावनो गाज्रि मार बेबायदि साननानै लाबाय। नाथाय मोनसेबो प्रुफ गैया, प्रुफखौनो होनो हायाखै रावबो। जे प्रुफ होनो जुदि हायोमोनबा अब्लानो बाय फोथायजागौमोन। हेलिना दैमारीनि जा भाइरेल भिडिअ होनगोन ना फट' होनगोन, बेखौथ' आं नायदो। बेवहाय नुदों मा, मोखांखौ ओरै होथेनाय, खुगाखौ होथेनाय, नङा होमबा? एसे बावबाय, नायदोंमोनबाबो आं इमान गोसो थायाखै। माने ओरै होथेनाय आरो जोबोर गुसुं, माने बिनि उननियाव मा दंमोन बेखिनिखौ श' खालामाखै। आरो फुल भिडिअखौबो नुवाखै। हेलिना बिथाङा गावनि क्लेरिफिकेसनाव, खेंफोरथियाव बिथाङा फुल भिडिअनि बाथ्रा होनदो। जानो हागौ बै फुल भिडिअआव जाय सिख्लाया दोङो बिनि महरा बिथांजों गोरोबा। आरो बेखौ खुगा होथेनायबाबो नुनायावनो जों मिथिदो बे हेलिना नङा। सोर बेसेबां सैथो मिथिया। दिनैनि तारिखाव जोङो हेलिनाया सैथो नंगौना नङा, मिथिया सैथो नंगौना नङा, बा जाय मानसिया बेबायदि भइस नट बा बेबायदि बदनाम खालामदों, बेबायदि भाइरेल खालामदों, बिसोरनि बाथ्राया सैथो ना सोरनि बाथ्राया सैथो, बे बाथ्राया खिन्थु क्लियार जाथ'वाखै। दासिम क्लियार जाथ'वाखै। बिथांमोना खेंफोरथि होफैदों, नाथाय बे खेंफोरथिया बेसेबां सैथो बेखौबो जों दा बुंनो हाथ'वा। आंनि नोजोराव बै सिख्लाया हेलिना नङा। आरो जाय बे भइस नट होदों, बे भइस नटआ जाबाय बदनाम खालामनो थाखाय खालामनाय मोनसे रोखोमनि षड़यन्त्र। आंनि बादिबा, आंनि गोसोआ बिदि बुङो। नाथाय आंथ' खुनु साइबार एक्सपार्ट नङा होमबा? बेनिखायनो आं बुंजोबनोबो हाया गासै बाथ्राखौ। आं मोनसे बाथ्राखौल'सो बुंगोन मा, जेबो प्रुफ गैयालासिनो नोंथाङा रावखौबो बदनाम खालामनो हाया। आरो बेबायदि खालामनायनि थाखाय नोंथाङा पानिशमेन्टथ' मोनगोन। समायना होननाय सासे सिख्लायाबो बदनाम जाबाय, बिथाङाबो आयेननि बेब'स्था लाबाय। मिथिंगा आरो हेलिना बिथांमोनाबोथ' आयेननि बेब'स्था लाबाय। आरो आयेननि बेब'स्था लाबाय मिन्स मा, जाय सुबुङा बेबायदि खामानि मावदों हमजानाया सियरखा। बिथांमोना मोनसे स्कपबो होदों मा, गावनो फैनानै जे निमाहा बियो, अब्लानो माबा मोनसे साननानै निमाहाबो होनो हागौ। नाथाय जुदि बेबायदि खालामाबा, आयेननि बेब'स्थाजों थांबा माब्लाबा निमाहा होनाय जानाय नङा। बेबायदि वार्निंबो होखादों मिथिंगा नार्जारीया मैया गावनि खेंफोरथियाव। हेलिना बिथाङा नाथाय बेबायदि खेंफोरथि होनायाव बेबायदि आयेननि बेब'स्था लानायनि बाथ्रा बुङाखै। बिथाङा नर्मेल बुंदो, गुरै बुंदो। नाथाय मिथिंगा नार्जारीया आयेननि बेब'स्था लानायनि बाथ्रा बुंदो।
आरो समायनायाबो आयेननि बेबस्था लाबाय होनना बुंदों। जियानो जा मानो भाइरेल खालामग्राफोरनि थाखाय गाज्रि दिन फैबाय आरो लासै लासैनो गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरनिबो गाज्रि दिन फैगोन। स' साननैसो सिगां बा बोसोरसे बोसोरनै आगोलनिफ्राय माखासे सुबुङा बेबायदि भाइरेल जाबाय, माखासेया गाव पपुलार जानो थाखाय भाइरेल जादों, नाथाय माखासेया खालामजादो भाइरेल बदनाम खालामनो थाखाय खालामजादो। स' बिथांमोना सिरियास रायदोंमोन, नाथाय लासै लासै मा भाइरेल खालामग्राफोरा पावारफुल मानसिफोरखौ भाइरेल खालामनानै लाफ्लांनो हमबाय। दा जेरै मिथिंगा नार्जारि, बिथांमोना बर'नि साफा साफा एक्टर, हेलिना दैमारि बिथाङाबो, बिथांमोननि बेकग्राउन्डआव गोबां सुबुं दं बिथांमोनखौ हेल्प खालामग्रा। स' बेबायदि सुबुंखौ नोंथाङा भाइरेल खालामनाय मिन्स नोंथाङा हमजानाया सियर, नोंथाङा पुलिसजों एरेस्ट जानाया सियर बादि नुहरबाय। माखासेया खारग'सिगोनबो, नङा होमबा? माखासेया खारग'सिगोनबो, नाथाय सानसे नङा सानसे सोरबा सासेबाबोथ' हमजागोन। बे सासेनिफ्रायनो गासै बाथ्राया आउट जानो हागोन। बेबायदि जुदि हमजायोबा लासै लासै पाब्लिक धुलायबो जानो हागोन। दा बै भइस नटआ बेसेबां सैथो नोंथांमोना एसे आइडिया खालामनानै नाय। दिनैनि तारिखाव जों बुंनो हाया जे सोर सैथो, नाथाय जों बेखौ बुंनो हायो जे बै जि भइस नट, बै जि बुंनायफोर, बेफोरो गासैबो एडिटेड, बेफोर गासैबो मोनफा मोनफा षड़यन्त्र। सोरबा मानसिया गोरोन्थि खालामदोंब्लाबो बै गोरोन्थि खालामनायखौ जुदि गुबुना भाइरेल खालामदोंबा बेबो गोरोन्थि। मालायनि प्राइभेट लाइफखौ नस्थ' खालामनाया मोनसे रोखोमनि माने क्राइम, नङा होमबा? जायखियानो जाया मानो हेलिना आरो मिथिंगा सानैबो खेंफोरथि होनाया जोबोर मोजां जादों होननानै बुंगोन। बेबायदि बिथांमोना बेबायदि खेंफोरथि होनायजों लोगोसे आयेननि बेबस्था लागोन होननानै बुंनाया गनायथाव होननानै आं सानो। जुदि नोंथांमोना दायानो गैयाबा नोंथांमोना गिनाङा, नोंथांमोना आयेननि बेबस्था ला, पुलिसनि आश्रय ला, पुलिसनि थ्रयै बेबायदि सुबुंफोरखौ हमनो नाजा आरो पानिशमेन्ट होनो नाजा। आरो जोबथारनायाव मोनसे बाथ्रा बुंगोन, मा शेयार खालामनाय बेबायदि भिडिअफोरखौ, बेबायदि भइस रेकर्डिंफोरखौ, फट'फोरखौ, एडिटेड फट'फोरखौ शेयार खालामनायाबो जोबोर गिदिर गोरोन्थि, नङा होमबा? बे शेयार खालामनायनि थाखायबो माब्लाबा नोंथाङा खैफोदाव गोलैनो हागोन। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माखासे बाथ्राखौ मिथिबाय। जुदि मिथिबायबा बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम। आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय।